बारहुंखा नों हुम हुम बारबोदों अखा दामब्रा नों जुब जुब हाबोदों दैबानाय नों ब्लो ब्लो बोहैबोदों दैबानाय नों ब्लो ब्लो बोहैबोदों। Welcome back to my Bidyapati दैमारी ब्लॉग चैनल। बिद्यापति दैमारी ब्लॉग चैनलाव खेबसे स्राय बरायहरलायबाय। नै ओरैहाय दैबाना जादों, आजां गाजां दैबाना, अमा मोसौ अबेयाव दोनगोन एकदम जायगायानो गैया। सिथ्लायावबो दै, आजां गाजां दै जादों, थानो जायगायानो गैया। बे लामायावल' एसे मोजाङै दं। बोरैदि संसार जाबावनांगो, अमा दाउ बोरमा आलाय सिलाय जाजोबनानै दं। बेबो नुदोंना दैया एसे रानबावबायसो, खमायबाय एसे। दहायथ' लाजाखायामोन, सिथ्ला मानि थांदों। खोथियाफोरा ओइनो सेस जाजोब्बाय। खोथिया फोनाया बे सान्दुं दुंना होबाथाय गैलाबो इयो। मा आबाद मावनानै जानो एबारि सेस। खोथियाया सान्दुं दुंबानो सेस जाबाय आरो बेयो। नै ना आजां गाजां ना नाङो बाहायबो। एकदम जे साबानो नाङो, जे साबानो नाङो। जोंहा भागिनायैनो अपोजिट भागिना। गोजांदों नामा नोंलाय? ओइनो बिल्डिं न' लुनायफोराबो अलप गोदोनानै दं। फाग्ला फाग्ला बिराद बोरैबा जाथारदोंलै। नायाबो दंना? नायाबो दं, आजां गाजां ना फैयो। फुख्रि बायदि नुवाखै ओइनिफोर माखाया। एकदम थानो जायगा गैया। बे लामायावल' ओंखारबोबा एसे मोजां मोनो। जोंनाथ' आरो सिथ्लाया बिराद लेमोनरा, एसे गाबानो गोलैनो नागिरो। ओइनो बोरमाफोरा दासो बरनबोबाय नुवाखै सिथ्लानिफ्राय आजां गाजां। नै होना हरबाय, जेरै थाङो थांथोंसैलै होननायनि। फाग्लालै जा फाग्ला। नै सेस लामायाबो बिराद फिस्लाथार नुयो। नंगौना बाबु? मा खबर? स्कुलाव थांनो जायाखै? रब्रा आंबो थांगोन। जोंना सेल्फि स्टेन्डआव नङा दिनै। माजों मा सेल्फि स्टेन्ड, सेल्फिया खोथिलाय बोरो लाबखादोंमोन, होमबाबो बेजों थिखासै। आखाइखौनो सेल्फि स्टेन्ड बानायबाय आरो। होमबाबो जायो। दे फंनैसो मा होनो नोङो दैबानानि बिखय? एसे मोजां माबादोब्रा माइफोरखौ एबारि। दुब्लिखौनो इन्सुरेन्ससो खालामना लानांसिगोन ना। नैबो रायजोनि हा, नै थब्ल'ला जोब्बाय ओरैहाय। 10 बिगा दंमोन, ओरैनिफ्राय ओरैहाय 10 बिगा दं गासै। 10 बिगा दं। होमबाबो बेबो थब्ल'बाय। आरो नै स्कुलनि गारि फैदों, लामायानो स्कुलनि गारिबो फैयो ओजानो। दिगदारखा फाग्लासो। बया लामायानो, आरो बोरमाफोरा लामायाव दा लामाखौनो हगारना होनाय नङा। नै जेन थेनै खारबाय एकदमबारे। नाया हले जेरै मेरैनो मोनजाथारो। ओरैहाय साबाबो ओरैहाय मोनजायो। एसे ओरैहाय लेङि साना होबाबो बेसेबां ना नांगौ, सेरसे नांगौबाबो मोनगोन दा ओरै साबाथाय। ओमफ्राय दैयासो एसे उसुबिदा। ओइ माबाया न'आ लोमबाय नालाय, अमा दोननो जायगा गैला, बोरमा खानो जायगा गैला, मोसौ खानो जायगा गैला। दाउ अमा फिसा माखा दङ जाहानावबो 10ता 12तासो। बेबो दोननो बिराद उसुबिदा जानानै दं। बिराद दिगदार। ब्लग खालामनोबो मोननाय जायाखै बे साननैसोआ। जानला मोनलानो दंगासिनो, होमबाबो माबायाव लामायाव ओंखारनानै स्राय खेबसे ब्लग खालामनो होननानै फैबाय आरो ना फागिन। फायब्रा खाथियाव। गोजान गोजान थाबाय थायो, एसे लाजियो केमेरानि मोखाङाव खिथिनो। नै नायदो जोंना दुब्लिया एकदमबारे
जोमला जोमनानै दं ओइनो ओरैबो फिसारि दङ 10 बिगा दं बेबो रायजोनियानो हम ओमफ्राय कन्टेक्टआव होनाय जादों बैबो ओमफ्राय ओरैहाय दंबायो नै बे दुब्लिबारि जोंना नै दुब्लिबारियाव मा लामा फिसा फिसा इदि थाया गेजेरजोंनो थंब्लेट सोरनि हा सोरनि मा एकदम मिथिलाय लाङा गेजेर गेजेरनि बेफोर सानै साथाम मालिकनि दं बे हाया होमबाबो लामा गैया गेजेराव सिमा दङ औ गावबागाव ओरैनो माबाना दोननाय आरो मा होनो सिमा गायना दोननायल' दं होमबाबो लामा थाया फिसा फिसा बांद्राय इदि लामा थाया नै आबोरै माइ गायनो गायग्राफोरावलाय गिलायलाङो माइ गायनो दे जायखिजाया अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक एन्ड साबस्क्राइब गासै खालामनानै हो अखा बोथोराव भिडिअ खालामनायनि थाखाय अन्नानै प्लिज लाइक एन्ड साबस्क्राइब होमबाना आंबो एकदमबारे बोलो मोनगोन साबस्क्राइबा एसे एसे बारायबाय थाथो अन्नानै हेफाजाब हो नोंनिबो थाङा आंनिबो थाङा नायनो जानोसै एकदम मोजां मोजां ब्लग लाबोबाय थागोन आं बांद्राय फाल्थु फाल्थाब लाबोआ एकदम मोजां मोजां नायना मा गोसो जादों बेखौल' बुंहर कमेन्टआव होमबानो आङो बेखौनो ब्लग खालामनो सेस्था खालामगोन आरो दोनथ'नोसै रायजोफोर जोबनायाव आरो फिन खुलुमनाय जासिहरबावबाय लाइक एन्ड साबस्क्राइब गासैखौबो थुदला जोबना हो र' गासैखौबो नङा जा मोजां मोजांखौ नायनानै बासिनानै थुनानै होबानो जाबाय दोनसै थेंक्स